खुलुमबाय साफ्रोमबो नायगिरि लोगो नोंथांमोनखौ आं बे समाव आंनि गोरबोनिफ्राय सिबिनाय आरो खुलुमनाय जासिग्रोबाय। लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै सासे बर'नि नामदांखा सावथुन अलंबार बेनि जिउ जारिमिन नोंथांमोननि गेजेराव आं फोरमायनानै होनो नागिरदों। बेनि गासैबो बाय'ग्राफिखौ आं दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय आङो दिनै फोरमायथिनानै होगोन। दिनै नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। आरो बे गेदेमाया जाहैबाय नोंथांमोनहा एसे थामनायाव नायनानै मोनथिखाबाय, बेनो जाहैबाय मा बर'नि जेनाखि सावथुन अलंबार खनिन बड'सा बेनि गासैबो डिटेल भाबै आं दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय खिथानानै होनो नागिरबाय। स' नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। बे गेदेमाया जाहैबाय मा 1959 मायथाइयाव सेप्तेम्बर दाननि 22 अक्ट'खालि बे गेदेमाया जोनोम जादोंमोन। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि थानानि सिङाव थानाय बे हाब्रुबिल गामियावहाय बे गेदेमा खनिन बड'सा गेदेमाया जोनोम मोनदोंमोन। आरो बिनि बिफानि मुङा जाहैबाय मा बारेन्द्रनाथ ब्रह्म आरो बिमानि मुङा तुलसी ब्रह्ममोन। बे गेदेमा सुबुङा बिथांमोननि गोरबोनिफ्राय जोनोम मोनदोंमोन। जोनोम जानायनि 5 बोसोरनि उनाव 1964 मायथाइयाव बियो गामिनिनो गुदि फरायसालियाव बियो सोलोंथाइ लादोंमोन। बिनि उनाव 1970 मायथाइयाव बियो एलपि स्कुलखौ उथ्रिसार जानो हायो। आरो बेनिफ्राय 1971 मायथाइयाव सेरफांगुरि गेजेर खलब फरायसालियाव बियो मुं थिसनहैयो। आरो सेरफांगुरि गेजेर खलब फरायसालिनिफ्राय उथ्रिसार जानानै अदेबानि 1973 मायथाइयाव गेजेर खलब एमइ स्कुलखौ पास जानानै रामफलबिल गोजौ फरायसालियाव बियो मुं थिसनहैदोंमोन। बे रामफलबिल गोजौ फरायसालिनिफ्राय बे गेदेमाया मेट्रिक आनजादखौ 1976 मायथाइयाव बियो पास जादोंमोन। आरो 1976 मायथाइयाव मेट्रिक पास जानानै बिथाङा एबा बे गेदेमाया सेरफांगुरि जनता कलेजाव मुं थिसनफैदोंमोन। आरो बे सेरफांगुरि जनता कलेजनिफ्राय बिथाङा बिए खौ पास खालामनो हादोंमोन। बेनि उनाव बिथाङा बैसो जानाय लोगो लोगो जुलि जादोंमोन। गामिनिनो सासे नायनो मोजां आखल आखु गोनां बे हिन्जावखौ एबा बे सिख्लाखौ बियो जुलि लादोंमोन। बे सिख्लानि मुङा जाहैबाय सान्थिबाला ब्रह्म। आरो बे सान्थिबाला ब्रह्मजों जुलि जानानै बे गेदेमा खनिन बड'साया गासै 3 फिसा मोनदोंमोन। फिसा हिन्जाव 2 आरो फिसा हौवा 1। फिसा हौवानि मुङा दैमालु। फिसा हिन्जावफोरनि मुङा जाहैबाय फारियै रंजालि, जायखौ गावदां होननानैबो मिथियो, आरो गोमब्रोमुथि। बे 3 फिसानि बे गेदेमा बिफा जादोंमोन। बिथाङा बिथांनि जिउआव साख्रि मावनाय हिसाबै बिथाङा 1985 मायथाइनिफ्राय गाव थैजासिम अर्थात 2009 मायथाइसिम बे गेदेमाया हाब्रुबारि गेजेर खलब फरायसालियाव बियो साख्रि मावदोंमोन। दिनै बे गेदेमाया गेजेर खलब फरायसालियाव फरायनायनिफ्रायनो बिथाङा सावथुनाव फाव खालामनो एबा बै समाव जेनोखि सासे बर'नि गेदेमा मन्त्रि महन ब्रह्म चौधुरि होननाय सासे गेदेमा जेब्लानाखि भारत उदांस्रि सान बै समनिफ्राय जेनाखि एक्टिं खालामनाय बेखौ बियो बे गेदेमानि बिथां मन्त्रि महन चौधुरिनि गेजेरजों बियो दिन्थिफुंनो हानाय माखासे खाबुखौ मोनदोंमोन। बे गेदेमाया बर' हारिनि गेजेराव गोबां माखासे कन्ट्रिबिउसन भान्डारिफोर होलांदों। जाय गेदेमाया मेंनायखौ मेंनाय होनाजासे गावनि गोसोआव मेंनाय लायाजासे न'खरनि माखासे दुखु खस्थ'खौ दोननानैब्लाबो बिथाङा दिनै बे सावथुन मुलुगाव आरो बर'नि फुथुला नायजाब आरो थियेटाराव गोबां खामानि मावबोदों। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो जादों, बिथाङा गावनि जोनोमगिरि बिमाखौ गावनि बैसो जाजासिम बिथाङा मोनबाय थायाखै। उन्दै बैसोआवनो बिनि जोनोमगिरि बिमाया रुंसारि जादोंमोन। जायनि पार्टाफोराव बियो न'खरनि जेनाखि हालोदा मोजां नङैलाय बिनि बिफाया सेरफांगुरि बाजारावहाय साहा दखान होयोमोन। बे साहा दखानाव बे गेदेमा खनिन बड'साया बिफाजों साहा दखान होफानायाव गोबां मदद होबोफादोंमोन आरो सोलोंथाइखौ लालांबाय थानो खाबुखौ मोनदोंमोन एबा सोलोंथाइ लालांनो हादोंमोन। बिथाङा जेब्लानाखि सेंग्रा बैसो जाबाय आरो लोगोसे जरा जुलि जाबाय,
बै समनिफ्राय बिथांनि जेनेखि समाजारि जेनेखि हारिमु आफादजों एबा समाजारि आफादफोरजों लोब्बा थानायफोरखौ आं जे नोंथांमोननो थख' माने खिथानानै होलांनो नागिरदों। समाजारि आफादजों लोब्बा थानायनि गेजेराव आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव खिथानायदों। बिथाङा जाहैबाय मा 2007 मायथाइनिफ्राय 2009 मायथाइनि गेजेराव 2007 मायथाइनि गेजेराव बिथाङा क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि लोगो नेहाथारि बिबान लादोंमोन आरो बे एखे बोसोरावनो बिथाङा रामफरबिल दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिबानखौ लादोंमोन आरो बिथाङा 2009 मायथाइयावहाय मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि सासे गोख्रों सोद्रोमा हिसाबै बिथाङा बिबान लानानै खामानि मावदोंमोन। बेनि उनाव सिगां फारसे नाहरोबा 1977 मायथाइनिफ्राय 2009 मायथाइसिम बिथांनि जिउयै माहामै बै आफादाव थानानै खामानि मावनाय आं बे आफादफोरनि मुंखौबो नोंथांमोननि गेजेराव फोरमायथिनानै होनो नागिरबाय। बे आफादफोरनि मुङा जाहैबाय फारियै निजिरा आफाद हाब्रुबारि, बिथांनि जोनोम गामियावनो जोनोम मोननाय निजिरा आफाद, आरो बेयो जाहैबाय हाब्रुबारि गामिनि साखाथि फाखाथि थानाय सुबुंफोरनि गोख्रों मावथिफोरखौ लानानै बे निजिरा आफादखौ जोनोम होदोंमोन आरो बे आफादावबो खनिन्द्र बड'सा बिथाङा मैखोमै खामानि मावदोंमोन। बिनि उनाव दैमालु बर' फुथुला थियाटार आफाद, बे आफादावबो बे गेदेरमाया बिबान लानानै खामानि मावदोंमोन। बिनि उनाव बाथौ बर' फुथुला आफाद हाब्रुबारि, बेयावबो बिथाङा मैखोम बिबान लानानै खामानि मावदोंमोन। बेनि उनाव रंजालि आफाद दतमानि, बे आफादावबो थानानै बे गेदेरमाया खामानि मावनो सुजुग मोनदोंमोन। बेनि उनाव जोबथा बाथौ फिल्म ससाइटि हाब्रुबारि गामिनिफ्राय जोनोम मोननाय, बिथांनि जोनोम गामिनिफ्रायनो जोनोम मोननाय बे बाथौ फिल्म ससाइटि, बेनिफ्राय बे आफादावबो थानानै बिथाङा बर' हारिमुखौ सिबिनो सुबिदा आरो खाबु मोनदोंमोन। बिथांनि माखासे सोरजिनाय जेनेखि फुथुला थियाटार आरो सावथुन मुलुगाव आगान खोलैनायनि सोमोन्दै आं जे नोंथांमोननि गेजेरावहाय आङो फारियै नोंथांमोननो थख' आं फोरमायनो लाबाय, नोंथांमोना मिथिनानै लाबानो जाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव बे सावथुन अलंबार बे बिजाबाव थानाय माखासे बिथांनि जेनेखि माने थार जारिमिनखौ आं नोंथांमोननि गेजेराव आं नायनानै थख' खिथालांसै, नोंथांमोनहा खोनासंबानो जाबाय। रुंसारि खनिन बड'सानि मावलांनाय हारिमु जाथोनि फारिलाइ आं बिनि सायाव नोंथांमोननो गेजेराव क्लियारै खिथानानै होनोसै। 1977 मायथाइयाव दैमालुनि साव, बेयो थियाटारमोन, बेखौ लिरदों खनिन बड'सा आरो दिहुनदों निजिरा आफाद हाब्रुबिल आरो बिथाङानो भावबो खालामदों आरो बिथोनबो होदोंमोन। 1977 आरो 78 मायथाइयावहाय ओंखारनाय पापनि साजा, बे पापनि साजायाबो बेयो थियाटारमोन आरो बिनि लिरगिरिया खनिन बड'सा आरो बेखौ दिहुनदों निजिरा आफाद हाब्रुबिलानो आरो बिथाङानो सासे भावगिरिमोन आरो बिथाङा बिथोनगिरिमोन। आरो 1978 मायथाइयावनो ओंखारबावनाय जुगनि फाखनाव, बेबो मोनसे थियाटारमोन, बेयो खनिन बड'सा गावनो लिरनाय आरो बेखौबो निजिरा आफादा दिहुननाय आरो बिथाङा गावनो भावगिरिमोन आरो सासे बिथोनगिरिमोन। 1978 मायथाइयावनो जोनोम मोननाय थुला जोमै, बे थियाटारमोन, बेखौ लिरदों ब्रजेन बसुमतारी आरो बेखौ निजिरा आफादानो दिहुनदों, बिथाङा बाहाय गावनो भावगिरिमोन आरो बिथोनगिरिमोन। 1979 मायथाइयाव जोनोम मोननाय खुवा, बेबो थियाटारमोन, बेखौ लिरदों राजेन्द्रनाथ ब्रह्म आरो बेखौ दिहुनदों रंजालि आफाद दतमानिफ्राय आरो बिथाङा सासे भावगिरिमोन। 1985 आरो 86 बे मायथाइयावहाय जोनोम मोननाय मोजां मोनैनि फाखनाव, बे मोनसे फुथुलामोन आरो बेखौ लिरदों खनिन बड'सा, ओमफ्राय बेखौ दिहुनदों दैमालु बर' फुथुला थियाटार आरो बाथौ बर' फुथुला थियाटार हाब्रुबारि, बे मोननै आफादजों जुथाइ जानानै बेखौ दिहुनदोंमोन। बेनि बिथोनगिरिया जाहैबाय मा, बिथोनगिरि आरो डायलगा जाहैबाय मा, खनिन बड'सानिमोन। 1985 आरो 86 बे मायथाइयाव जोनोम मोननाय आनारि आरो रुंगुजि, बे नायजाबखौ बेयो मोनसे फुथुलामोन आरो बेखौ लिरदों खनिन बड'सा आरो बेखौ दिहुनदों होननानै बुङोबा दैमालु बर' फुथुला थियाटार आरो बाथौ बर' फुथुला थियाटार हाब्रुबारि।
बिनि बिथोनगिरि आरो डायलगा खनिन बड'सायानोमोन 1986 मायथाइयाव जोनोम मोननाय खाफालनि रेखा बे जाहैबाय फुथुलामोन बेखौ लिरदों थरेन बसुमतारी आरो दिहुनदों दैमालु बर' फुथुला थियेटार आरो बाथौ बर' फुथुला थियेटार बिथांमोना बेखौ दिहुनदोंमोन आरो बिनि बिथोनगिरि आरो डायलगा जाहैबाय मा खनिन बड'सानिमोन 1988 मायथाइयावहाय नीलामनि हांमा बियो मोनसे फुथुलामोन बेखौ लिरदों कमलेश्वर ब्रह्म ओमफ्राय बेखौ दिहुनदों दैमालु बर' फुथुला थियेटार आरो बाथौ बर' फुथुला थियेटार बियो फारा दिहुनदों आरो बिथोनगिरि आरो डायलगा खनिन बड'सा 1992 मायथाइयावहाय दिहुनदों हुदु अरननि दुखु आइजो बियो फुथुला बेखौ लिरदों खनिन बड'सा आरो बेखौ दैमालु बर' फुथुला थियेटार आरो बाथौ बर' फुथुला थियेटार बिथांमोना दिहुनदोंमोन आरो बिनि बिथोनगिरि आरो डायलगाबो खनिन बड'सायानो 1992 मायथाइयावनो जोनोम मोनबावदों गोमब्रिमुथि बियो फुथुला बेखौ लिरदों खनिन बड'सा आरो बिथोनगिरियाबो बिथाङानो आरो दिहुनदों दैमालु बर' फुथुला थियेटार आरो बाथौ बर' फुथुला थियेटार जुथायै बेखौ दिहुननाय आरो 1992 मायथाइयावनो जोनोम मोनबावदों न'खरनि सुजाय बियो फुथुला बेखौ लिरदों खनिन बड'सायानो लिरदों आरो बेखौ दिहुनदों होनना बुङोबा दैमालु बर' फुथुला थियेटार आरो बाथौ बर' फुथुला थियेटारानो बिथोनगिरिया जाहैबाय मा खनिन बड'सा आरो डायलगाबो खनिन बड'सानिमोन 1993 मायथाइयावहाय जोनोम मोनदों खाफालनि सिन्दुर आरो बेबो फुथुलामोन बेखौ लिरदों खनिन बड'सा बिथांगिरि डायलगाबो बिथांनिनो आरो दिहुननाय आफादा बिथांमोनानो जे दैमालु बर' फुथुला थियेटार आरो बाथौ बर' फुथुला थियेटार बिथांमोनानो दिहुननाय 1993 मायथाइयाव आरो जोनोम मोनबावदों बिष्णु अमृत बे बिष्णु अमृतआबो फुथुलामोन बेखौ खनिन बड'सायानो लिरनाय आरो बिथाङानो बिथोनगिरि बिथाङानो माने डायलगाबो बिथांनिनो आरो बेखौ दिहुनदों दैमालु आरो मोनसे जाहैबाय मा बाथौ बर' फुथुला थियेटार आफादा 1994 मायथाइयाव जोनोम मोनबावदों नोजोर बेबो फुथुला बेबो खनिन बड'सानि आरो दैमालु आरो बाथौ बे फुथुला थियेटार आफादा बेखौ दिहुनदोंमोन आरो बिनि बिथोनगिरि आरो डायलगाबो खनिन बड'सानि 1994 मायथाइयावहाय जोनोम मोनबावदों खारखोमानाय बिग्रायारि बेबो फुथुलामोन बेखौ लिरदों खनिन बड'सायानो लिरदों आरो दैमालु आरो बाथौ फुथुला बर' फुथुला थियेटार आफादा बेखौ जोनोम होदों आरो डिरेक्टरा आरो डायलगा खनिन बड'सानिनो 1995 मायथाइयाव जोनोम मोनदों जादुनि लावथि बेबो फुथुला आरो बेखौ लिरदों खनिन बड'सायानो लिरदों ओमफ्राय बेयो जाहैबाय मा बेखौ दैमालु आरो बाथौ बर' फुथुला थियेटार आफादानो बेखौ दिहुनदों आरो बे जाहैबाय मा बिनि बिथोनारि आरो जेनाखि डायलग बेयो खनिन बड'सानिनो आरो दंबावो आं फारियै बाहाय आं बुंलांनोसै आङो आफादाव खेबसेनो बुंसै आफादा जाहैबाय आं जे गोजौआव होनदों बिथांमोनानो दिहुनखानाय दैमालु आरो बाथौ बर' फुथुला आफादजों दिहुनजानाय जेनाखि बेखौबो आं दा गाहायाव फारियै आं बुंनो नागिरदों बे आफादजों दिहुनजानाय मुंखौ आं गाहायाव फारि होलांसै बेनो जाहैबाय मा 1995 मायथाइयाव ओंखारनाय सारेन्डार बे जाहैबाय मा फुथुला बेखौ लिरदों खनिन बड'सा आरो बिथोनगिरिया बिथांनि जोब डायलगबो बिनि जोब 1996 मायथाइयाव जोनोम मोनबावदों दायना बेबो फुथुला बेखौ लिरदों बेबो खनिन बड'सायानो ओमफ्राय बिथोनगिरि आरो डायलगाबो खनिन बड'सानिनो 1992 मायथाइयाव जोनोम मोनदों मैहुर बे मैहुर बेबो फुथुला बेखौबो खनिन बड'सायानो लिरदों आफादाबो एखेयानो ओमफ्राय बिथोनगिरि डायलगाबो बिथांनिनो आरो 1996 मायथाइयावनो गोबां दङ बाहाय मा होनना बुंदों जुथाइनि जोबथा जिउ फुथुला मेथाइ बेबो बिथांनिनो हिरिम्बा बिमा हिरिम्बा बेयो जाहैबाय मोनसे भावथिनामोन बेबो खनिन बड'सानिनो रत्नाकर दयसु बेबो जाहैबाय मा खनिन बड'सानिनो बेयो भावथिना बिमा हिरिम्बा बेबो भावथिना खनिन बड'सानिनो हरि हरनि दावहा बेबो जाहैबाय मा भावथिना खनिन बड'सानिनो नरकासुनि जोबथा जिउ बेबो भावथिना बेबो खनिन बड'सानिनो हायनारि थिल'थमा बेबो जाहैबाय मा भावथिना बेबो खनिन बड'सानिनो गोदान जोनोम बेबो जाहैबाय मा खनिन बड'सानिनो बेबो भावथिना ओमफ्राय बिनि उनाव दङ जोंहा मा जयद्रथनि जोबथा जिउ बेबो खनिन बड'सानिनो
बिनि उनाव दंबावो जोंहा बबा 1987 मायथाइयाव जोनोम मोननाय बबा जेनेखि भिडिअ सावथुन बे भिडिअ सावथुनाव रहेन्द्रनाथ ब्रह्म बेखौ लिरदों आरो बेखौ दिहुनदों बिरगोस्रि हारिमु आफाद आनसेरानिफ्राय आरो बेनि भावगिरि बिथाङा भावगिरि एक्टर हिसाबै बाहाय फार्स्ट भाव खालामजेनदों बे बबा सिनेमायाव 1990 मायथाइयाव बेहेर आरो बे बेहेरा भिडिअ सिनेमा बेखौ लिरदों रुपेन्द्रनाथ बसुमतारी बेबो आनसेरा बिरगोस्रि हारिमु आफादनिफ्राय दिहुननाय बेयावबो बिथाङा एक्टर महरै भाव लादों 1990 मायथाइयाव बे आसायाबो भिडिअ सावथुन बेखौ लिरदों खनिन बडसा गावनो लिरनाय खनिन बडसा लिरनाय 1990 मायथाइयावहाय बेबो जाहैबाय भिडिअ सावथुन बेखौ खनिन बडसा गावनो लिरदों ओमफ्राय बेखौ दिहुननो होनना बुङोबा इन्दिरा फिल्म प्रडाक्शननिफ्राय बेखौ दिहुननाय जादों ओमफ्राय बेयो जाहैबाय मा डाइरेक्टर हिसाबै माने बिबानखौ लादों 1993 आरो 94 मायथाइयाव रैखाथि बे रैखाथिया बेबो भिडिअ सावथुन आरो बिनि लिरगिरिया जाहैबाय मा खनिन बडसा लोगोसेनो बेखौ दिहुनदों जांख्रिखां फिल्म प्रडाक्शन कुसुगाव मोनसे जांख्रिखां फिल्म प्रडाक्शन दंमोन बेनिफ्राय बेखौ दिहुनदों आरोबाव बिथाङा बिथोनगिरि महरै खामानि मावदोंमोन 1995 मायथाइयाव इनाइनि फानजारि बे इनाइनि फानजारि बेबो भिडिअ सावथुन बेखौबो लिरदों खनिन बडसायानो लिरदों आरो बेखौ दिहुनदों बैराथि फिल्म प्रडाक्शन लिमिटेड दतमानिफ्राय बेखौ दिहुननाय जादों आरो बेयावबो बिथाङा बिथोनगिरि महरै खामानि मावदोंमोन आरो सासे भावगिरि हिसाबैबो मावदोंमोन 1996 मायथाइयाव दाहाल बे दाहालआ जाहैबाय बेबो भिडिअ सावथुन आरो बेखौ लिरदों नीलकमल लोगोसे बेखौ दिहुननाय जादों गौरां फिल्म प्रडाक्शन क'क्राझारनिफ्राय आरो बेहायबो बिथाङा बिथोनगिरि महरै खामानि मावदोंमोन 1997 मायथाइयाव बारसे बिबार बेबो जाहैबाय मा भिडिअ सावथुन बेखौ लिरदों सत्रजित नार्जारिया बेखौ लिरदोंमोन आरो बेखौ दिहुनदों बावखुंग्रि फिल्म प्रडाक्शन क'क्राझारनिफ्राय बेखौ दिहुननाय जादों आरो बियो बिथोनगिरि महरै खामानि मावदोंमोन 1902 मायथाइयाव संगालि आरो बे संगालिनिया जाहैबाय बे मोनसे फिसार फिल्ममोन आरो बे फिल्मखौ लिरदों नीलकमल ब्रह्म आरो बेखौ दिहुनदों गौरां फिल्म प्रडाक्शन क'क्राझारनिफ्राय बेखौ दिहुनदों आरो बिथाङा बिथोनगिरि महरै खामानि मावदोंमोन 2004 मायथाइयाव मेसेंनि रुवाथि बे मेसेंनि रुवाथिया जाहैबाय मा भिडिअ फिल्म बे भिडिअ फिल्मा जाहैबाय मा सपन कुमार नार्जारि जायखौ जों देगारसिं होननानै मिथियो बे सारा बेखौ लिरदोंमोन आरो बेखौ दिहुनदों मोसाखावरि फिल्म प्रडाक्शन क'क्राझारनिफ्राय बे फिल्मखौ दिहुननाय जादों आरो बिथाङा बिथोनगिरि महरै खामानि मावदोंमोन बेनि उनाव जों मोननो हाबोदों 2004 आरो 2005 मायथाइयावहाय गोरबो नोजोर बेनि जाहैबाय मा जाय भिडिअ फिल्ममोन बेखौ लिरदों जाहैबाय मा अमृत दैमारि बेयो जाहैबाय रामपुरबिलनि बेखौ मा जायख्लं फिल्म प्रडाक्शन रामपुरबिलनिफ्राय बेखौ दिहुनदों बिथाङानो बिथोनगिरिमोन जोंना खनिन बडसा सारा बेनि उनाव 2005 मायथाइयावहाय जेथो बेबो मोनसे भिडिअ फिल्ममोन बेखौ सपन कुमार नार्जारि बिथाङानो लिरदों बे जाहैबाय मोसाखावरि फिल्म प्रडाक्शन क'क्राझार जायखौ जों देगारसिं होननानै मिथियो आरो खनिन बडसाया बाहाय बिथोनगिरि महरै खामानि मावदोंमोन 2006 मायथाइयाव जाहैबाय मा फाथैलाइ बिसिनाय बे फाथैलाइ बिसिनाया बेबो भिडिअ फिल्ममोन बेखौ लिरदों सपन कुमार नार्जारि बिथाङानो लिरदों देगारसिं सारानो लिरदों आरो बेखौ मोसाखावरि फिल्म प्रडाक्शननिफ्राय बेखौ दिहुननाय जादों आरो बाहाय खनिन बडसाया बिथोनगिरिमोन 2007 आरो 2008 मायथाइयाव ओंखारबावदों टेक्सि ड्राइभार बेबो मोनसे भिडिअ फिल्ममोन बेखौ लिरदों खान्दाराम बसुमतारी बे खान्दाराम बसुमतारीया बेखौ लिरदोंमोन आरो बेखौ दिहुनदों गौरां फिल्म प्रडाक्शन क'क्राझारनिफ्राय आरो बावबो खनिन बडसाया बिथोनगिरि महरै खामानि मावदोंमोन 2008 मायथाइयाव जोनोम मोनदों सतबांसा बे सतबांसायाबो भिडिअ फिल्ममोन बेखौ लिरदों खनिन बडसा आरो बिथाङा जाहैबाय मा BPS फिल्म प्रडाक्शन क'क्राझार बेनिफ्राय बेखौ दिहुननाय जादोंमोन आरो बिथाङा बाहाय बिथोनगिरि महरै खामानि मावदोंमोन 2009 मायथाइयाव दिहुनदों दायनि साजा आरो बे दायनि साजायाबो भिडिअ फिल्ममोन बेखौनो लिरदों खनिन बडसा गावनो लिरदोंमोन ओमफ्राय बिथाङानो बिथोनगिरिमोन आरो बेखौबो BS फिल्म प्रडाक्शन क'क्राझारनिफ्रायनो बेखौबो दिहुननाय जादोंमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो जाबाय
जेनाखि दायनि साजा बे सावथुनखौ शुटिं खालामनाय समावनो खनिन बड'सा सारा लोमजानानै 2009 मायथाइयाव बियो रुंसारि जादोंमोन। दिनै जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला रायजो राजाफोरनि अनसायनाय, रायजो राजाफोरनि मदद, रायजो राजाफ्रा बुंनाय बायदिब्ला खनिन बड'सा लिरलांनाय भिडिअ फिल्म बयनिख्रुइबो साबसिन भिडिअ फिल्मा जाहैबाय मा जों मोनदों बावहाय बेनो जाहैबाय मा सतबांसा। बे सतबांसा सिनेमाखौ बिथांनि जेनाखि लिरनाय, बिथांनि मावनाय बेनो बयनिख्रुइबो साबसिनमोन होननानै बा बिथांनि लिरनायनि गेजेरावहाय सतबांसायानो बयनिख्रुइबो साबसिन जादों होननानै जोंनि रायजो राजाफ्रा बेखौ बुंदों। दा बे 32 बोसोर बैसोसिमाव थांनानै थानानै बिथाङा गासै मोनब्रै थियेटार बियो दिनै लिरलांबाय, गासै 24टा बियो फुथुला बेखौ बियो लिरलांबाय आरो भिडिअ सावथुन होननानै बुङोबा बे गासै 14टा भिडिअ सावथुन बियो बेखौ सोरजिलांबाय आरो फिसार सावथुन होननानै बुङोबा मोनसे आरो सल'मा होननानै बुङोबा गांसे। दा बे गाव थांनानै थासान्दियावहाय जोनोमनिफ्राय लानानै 32 बोसोर बैसोसिमाव बिथाङा गासै 44टा बेफोर माखासे सोरजिथायखौ सोरजिनानै गालांबाय। दा बिथाङा जुदि नैबे समाव थांनानै थाबावोमोनब्ला जोंनि बर' सावथुन मुलुगाव, जोंनि बर' हारिमुआव गोबां माखासे माने जौगानायनि खाबु मोनबावगौमोन। दिनै बे बिथां गेदेमा खनिन बड'सा बिथाङा थैनानै थांनायाव दिनै जोंनि बर' हारिमुआव गोबां खहा जाबाय होननानै गोबां रायजो राजाफ्रा बुंदों। गोबां सावथुन मुलुगाव बाहाव खालामग्रा माने गेदेमा सारमोनहा बुंदों। मानोना खनिन बड'सानि जेनाखि बिथोन होनाय बेनि जेनाखि मावनाय बेफोर जोबोद थुलुंगाथाव आरो जोबोद माने राफोदमोन होननानै दिनै गोबां मानसिफ्रा बुंदों। दा बे गेदेमाया जोंनि गेजेराव गैलिया। जों गासै बर' माहारिफोरखौ दिनै सोगाबलांनानै बे गेदेमाया दा बे गेदेमा खनिन बड'सा सारा जोंनि गेजेराव दा गैलिया। बिथाङा जाहैबाय मा 2009 मायथाइनि आगस्ट दाननि 29 खालार खालि बिथाङा लोमजानानै हठात लोमजानानै बियो दायनि साजा शुटिं खालामफुनाय समावनो बियो रुंसारि जालांबाय। दिनै बिथांनि रुंसारि जानायाव दिनै गासै जोंनि बर' हारिनि गेजेराव, बर' सावथुन मुलुगाव गोबां खहा जाबाय। दा दिनै आं बेखिनिखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय। दिनै बिथांनि फुल जारिमिनखौ आं दिनै बिथांनि जेनाखि माखासे आफादजों माने सोरजिजानाय बिथांनि सावथुन अलंबार, नैबे सावथुन अलंबार बे बिजाबनिफ्राय आङो नोंथांमोननि गेजेराव थख' खिन्थाबाय। जुदि बे भिडिअआ जुदि हेल्पफुल जादोंबा नोंथांमोना लाइक खालामबावनाङा, कमेन्ट खालामबावनाङा आरो जुदि बे भिडिअखौ नोंथांमोना नोंनि आंगो लोगोनोबो जुदि फोरमायथिनो गोसो दंबा बे भिडिअखौ आंगो लोगोनो शेयार खालामनानै होबानो जाबाय। स' बेखिनियानोसै।